समनि थान्दै रादाबा बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारिया दिनै थामथि खेबनि थाखाय नमिनेशन गथायबाय। बे समाव समनि थान्दै रादाबा मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। राज्य सभानि एमपि बिश्वजित दैमारिया थामथि खेबनि थाखाय राज्य सभानि एमपि जानो नमिनेशन गथायफिनबाय। बे समाव समनि थान्दै रादाबा मोनसे गोनां बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। बिश्वजित दैमारिया दिनै थामथि खेबनि थाखाय राज्य सभानि एमपि जानो थाखाय नमिनेशन साबमिट खालामबाय।